Hello guys, खुलुमबाय बयनिसिमबो दिनैहाय मोनसे भिडिअ लाबोलायनोसै आरोना लोगोफोर आङो दिनैहाय माने नै मैथाजों नाजोंहाय संनानै जानोसैलाय आरोना जानाय भिडिअ होनोसैलाय दिनैबो बेनिफ्राय नै नाखौहाय आङो दिनै हरावहाय एवफ्रामनानै दोनखादों आरोना बेखौ मैथायाव होनोसै संनानै जानोसै माने दिनै सामब्राम गुफुर देनाय होनोसै नै एसे मा मामि माम जानोसै र' जानोसै र' दसे थानानै जानोसै ओंख्रि मोनसिगोन र' दै मामि दै दै एसे होना होखानोसै नै ओइ मामि नाखौ हरनोसै दाना नै आङो हालदै बाथोन देनोसैलाय नै लोगोफोर हालदै आलु बाथोन सिफ्लेनोसैलाय आं दाना नै मा मामि आलुखौ जानो नागिरगासिनो दङ नै पियासबो हाना होबाय आङो थाव गोथांबो एसे लुना होनोसै आरोबाव र' आलु लगायनायखौनो आरोबाव होना बिबाय थायो बे आलु बायना र' मामि र' ओंख्रि संनाया मोनबाय नै आंना दाना नाजों मैथा ओंख्रिया बुमबुम फैदों बुमबुमखौ गिदों नोङो र' ओंखाम जानोसै नै दानिया आङो खुरनानै लाजोब्बाय आरोना नै मैथा ओंख्रिया बेनिफ्राय नै बाथोन हालदै बाथोन आलु बाथोन रानिया आखायाव लिरब्रोजोबनानै लाखादों नै फावथेनजों दसेनो ओंखाम जानो खुरनायावनो मामि नाया नै बरिया गोथाव बरिया गोथाव मा जाखो ओंखाम जानाय आंखौ नायबाय जे हामोन मामा नाना नांगौ नाना
ang pasti lo. Nana. Hali batin aku tuh. मैथाया फख्रिनि ना गिदिर ना जि जानो गोथाव जाथारदों ना गिदिरजों संनायखाय दिनै मा मामि नाना सुबासिकानि गोजा आलु गोरलैनि बाथोन मा मामि ओंख्रि नांबावगौ ओंख्रियानो नाना गोजाहाय नै goथाव गोलैदों मामा गोलैदों थादों हा दाउ फैदों जादो दे Nana nampा ओंखामा दुद्रुबाय थादों बेसारा जादो Nangko. Mom nangko. Ora. Okay. Nana. Nana. Kuriku nangko. Itu. Sampai sana nggak kau sudah ya orang lu kemana? Dapat. Jalikan mami.
con chơi chơi ra đừng không ạ ये ले पैसे बघा हा mama Kalian mama ở số nào tao ạ cô ạ tôi là thằng bệnh để ra để ăn đầu suy nè cho nó bệnh kami xem khi sẽ là bóng sang dịch cứ thâu một thật đừng lành sử dụng mama coba aja coba hay đi đâu mà đi chỉ ra để khát mama aja không gian đây này để trả đi đi Bila thằng bay dạ đó sao không bạn gì vậy cái thật lắm mami chỉ mới rằng khá bay có thoại mới thằng xịn 수부 잡다 나야 순 타간지 않으지 코스토가 응? 말한 거 나나잖아 수동하이 마미 그럼 물장 거 맛이 나니 이 정하네 나나 Kỳ lạ. Sao không biết nắm gì? Sao không mua kì? Cứ trọc thằng đi giờ. 자캉바이 लोगोफोरानो नै रानिया जाखाङाखैनो आरोना एसे जागासिनो दङ बेनिफ्राय दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसैलाय आरोना लोगोफोर नेक्स्ट भिडिअ आरो लोगो मोनफिनसिगोनलाय बेनिफ्राय सोरबाफोर साबस्क्राइब खालामनाय गैयाबा साबस्क्राइब खालामनानै होदो आरोना बेनिफ्राय जाय साबस्क्राइब खालामखानाय बयनिसिमबो थेंक इउ स माच आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय जासिहरबाय बाय बाय लोगोफोर बिदिबा बाय बाय ला मामि बाय बाय सुमा